खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 सेप्तेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव गोदान लोगो मोनगोन, गोदान मिजिं लाना दावगालांनो हागोन। बृष राशि, थासारिया गोजौ फारसे जौगागोन, जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। मिथुन राशि, गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन, दिनै नोंथाङा धोरोम गैयै जागोन। कर्कट राशि, गोबावनिफ्रायनो थांखि लानायाव जेननांनो हागौ, गोसोआ बायफ्लेलांगोन। सिंह राशि, माबा मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोनगोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि, जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, खामानिफोरा आद्रा जाना थागोन। तुला राशि, मानिबा जाहोननि थाखाय सोरजोंबा सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। वृश्चिक राशि, गोरोन्थि हाबा मावफ्लांना जोबोरैनो गिखांबाय थागोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि, बायदि हाबा मावनो नाजागोन, ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। मकर राशि, धोन दौलत आरजिना लानो हागोन, मुलाम्फा गोनां सान। कुम्भ राशि, देहाया मोजां थासारियाव फैगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मीन राशि, दाय मावना गिदिर साजा मोननो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।